आयै आफायाबो फैगोन होनना बुंदोंमोन माथो नों माथो गैया आबा बुंनायाथ' बुंदोंमोन र' फैगोन होननानै दहायो फनबो खालामदोंमोन ओमफ्राय माथो गैया दे होमबा आं फन खालामबावनि फन दसे थाना खालामसैदां आबा दसे नेनोसै ओमफ्राय सियर बुंखादोंमोन दा आफाया फैगोन होननानै बुंदोंमोन दे आबा नोंखौ नायनो लुगैदों होननानै सानावबो थाब थांनाय जाबाय नालाय दा लोगो हमनो बुंदोंमोनलै दा मा जायो दा मम आफाखौ जोंनाव लांनो दे आलासि जानो आंबा बिसिनाव खथ्थ' गोबाव आलासि जाहैदों बे थांब्लासो दा आबा मालायबा थांना थाङा बोरै मिथिबावनो नों लेंना मामा ओमफ्राय नों लेंबाथ' थांखागोन इयो नङाबा आं लेंनि आरे आबा आं बुंबायना मालाय माब्लाबा सोलाबबा फैगोन जेरै दिनै लोगो हमदो माब्लाबा लिंनोसै दे बोरैलाय दानो लिंनो दे आबैयाबो नेबाय थागोन इयो ओमफ्राय खिस्टाया माबायदिमोन गोथावमोन दा वाव जा टेस्टि आङो बिदि प्रसादखौ ना गोथाव मोनथारो आयै फुजाब्लाथाय नों खाथियाव जाब्लाबो माब्लाबा नायनो बुंबाय थायो नालाय बेखायनो लाना फैबाय आङो मन्दिराव फैयोब्लाबो गोसोआ मोजां मोनोलै आबा ने औ आयै ओमफ्राय ना आंथ' बेखौल' विश बिदों जे जोंनि जिउआव ना एबार गासिबो हेपि जागोन होननानै नंगौ औ आयै एबार ना नोंबो मोजां जादो दे जागोन दे आबा अलंबारजों दिनै लोगो हमथारसैलां फैबायानोदां र' फन खालामनि आरे माथो सफैखाबायानोलाय अलंबार हैलाय माथो सफैबायानो हनै नोंफाया बेखौनो नोङो बुंबाय थादोंमोन ना आफा नों सफैबाय नोंखौनो वेट खालामबाय थादों जोङो आरे बा आंखौनो वेट खालामदों एसे लेट जाबायलै आङो ओमफ्रायथ' बेसे गोबाव नेनांखोबा जोंना आजाया आफा आंथ' जि एक्साइटेडमोन नोंखौ लोगो हमनो आरे बा आंखौ लोगो हमनो बिराद एक्साइटेड ना आंबो बिराद एक्साइटेडमोनलै औ सान नोंखौनो सोंबाय दङ माब्ला फैगोन होननानै ओमफ्राय रेस्टुरेन्टाव हाबनोसै ने दा या दाद आंनि फेभरेट मोनसे रेस्टुरेन्ट दङ बेहाय जा मोजांखा थांनो बेहायनो हाबहैगोन जोङो वाव रियेलि नंगौना औ मोनसे बे थांबाय थाग्रा दङ बेहायनो थांबालाय थांजागोन सान जुदि नोंहा एसे सम दङब्ला अफकर्स सम मानो गैया जानो दे लोगो हमनो फैखाबाय जेला थांगोन दे होमबालाय बे लोगोआबो ना बहाय थांखोथाय बिसोरखौ जि जारला जायोहाय आङो अबेबा फैबाबो नागिरनांगौआनो ओमफ्राय बेसे गोबाव जाखोमोन नेनाया बांद्रायथ' नेनाङाखैना नै माथो आरे बा माथो फुल फेमिलि दंफैजोबोलाय बेयाव हो नोंजों मतलब अरे आंथ' बावदोंसोमोन ना आंजोंथ' जेबो मतलब गैला र' थेवबो मालाय नोंसोरखौ फुल फेमिलि फुरा कमप्लिट फेमिलि नुनानै गोसोआ ना जोबोद मोजां मोनदों दिनै सान आरे नङा थुनथुलि एक्चुअली जोङो बास खेंख्रि नोंनि जेबो एक्सप्लेन खोनासङा आं थुनथुलि आन्थि नों नोंना नोमफाया नोंखौ लोगो हमनो मालाय फैलायलायो न' बाबु दाना मोनसे बेस्ट आइडिया होनि आङो मानोलाय लोगो हमबाय थानो नोंसोर जमा खेबसेनो थाबाबो जासै नङा होनलाय सान अब्लाना प्रब्लेमा सल्भ मोनसेथ' रायलायनो गोसो गैखाया आं नोंजों थेवबो नों आंजों फैनानै बेहाय मानो राव होफैदों आरो राव होफैबाय नोंहा जानला मानला बुंनो मोन्थाय गैया दै बाखि आं जायखौखि लोगो हमा जायखि सनाखौ बा जायखि आंनि फिसालाखौ आरे सान रागा जोंना मा जानो दिनै आंथ' सैथोखौसो बुंदोंना आरो नुबाय जेला बुंखागोन आंथ' बुंनो लुबैखागोन ना नोंसिनि फेमिलिखौ नुनानै गोजोनदोंब्रा आङो गोजोनदों आरोथ' बेफोरबायदि मानो थाबाय थानो नोंसोर हाबाखौनो जादों ना सान नोङो समायखागोन माथो औ हाबाबो जागोन आं जायखि आं बेखौ ला जायखि गुबुनखौ ला नोंहा बेहाय प्रब्लेम जानांगौ गैयाना साब्बास सान साब्बास बेफोरबायदिनो राव खोनासंनो मोनबोला नोंनि खुगानिफ्राय बरिया गोजोनो दे मोजां दे मोजां नोंसोरनियानो फद' जोंहा बेनिफ्राय बेजों आरो नांबाय थानो गोसो गैया आङो सोरबा लामानि मानसि लामाजों थां थांगोनब्रा थांगोन ओरैनोबाबो नोंखौ लोगो मोनगोन सानखायाखै र' ओमफ्राय आं नोंखौ माने आंहाबो फैदों आरोना बेहाय फुजायावसो नोंजों लोगो हमनो होननानै फैयाखै लोगोफोरखौ नायथिंला बायनायावनो नोंखौ नुबाय आं ओमफ्राय नुनायावनो नोंखौ माथो होनो गोसो जाबाय आं नोंनि फुरा फेमिलिखौ नुनानै एकदम माइनाव हाबबाय आरोना माथो होनांगौ होननानै ना मा होनो सना मासे उन्दुनो ओंखारखोथाय दिनै आंखौ आयौ बैसागु बोथोर सफैलायगौ बैसागु बोथोराव जरा मिलायबा हामसिगौमोनलै आंनाबो खाफालाव दङबाथ' मिलायगोन र' नाथाय आंनि गोसोआसो मा बुङो दायो आरो आं जायखौ सानो बिनि गोसोआसो मा बुङो दायो सम थानायावनो हाबाखौबो लाखानांसिगोनलै ओरैनो आइया बिहामजो होनबायानो थायो मा जाबावनो दे आरो बिनिफ्रायथ' थैग्रोबाबो जारला जागोन ना
हास्थायनायखौ मोनोबालाय एसे आलदा खोथा जायो आरोलै गोसोफ्रा एसे खुसियानो बारासिन जायोना बेखायनो आङो हौवा गोदानखौनो जाथ'वासैमोन सम फैगोन र' लोखि नोंनाबो फैसा थाखाफोरा एसे आरे बेफोरबायदि नङालै थुनथुलि नों गोरोन्थि बुजिबाय माथो जोंखौ फांला दे जाबाय र' ओमफ्रायथ' ना अखाफोर जोंहा बैथिं दसे माबा लांसैलै ने बेरायलांसै बेरायथावथावनो बैयाव माबा मोनसे जालांसै दखानावबो मेहेर बेनिफ्राय नोंबो फैगोन ना मोनथिथाराखैमोन आङो माने सानाखैमोन नोंखौ फैगोन होननानै आङो बे खाथियावनो दंखायोमोन नालाय नोंखौ बेयाव फैदों होनबाय बेखायनो फैबायब्रा बेयावलाय आरो मा सानजों थांसै नोंबो आरो हारसिंसो फैखादोंबा ओमफ्राय खोनासं सान थांनायनि ना मोनसे लास्ट माबा बुंलांबावसै आङो अ प्लिज दोन होद माबा दावराव जाखो ना माखोरा माथो दावराव दावसिलाय जानो आयु ओइ मेहेर नाहरलाय बैथ' माथो थुनथुलिसो खोमाने ओइ नोंनि बाजै बाजैयालाय आरो बेयावहाय अफाय आरे औथ' अखाफोर बाजै थुनथुलियानो माथो ओमफ्राय लोगोसे आरो बाजैबो माने आदाबो दङ माथो आदानि हिनजावबो सासेयाबो दङ माथो मा बुंदों नोंलाय आरो जेबो खोनासंनो गोसो गैया मोनथिबाय गावबागाव थां नोंनो बुंदोंमोन ना आंखौ थो मेगन सानोब्रा नोंखौलाय बाट थेवबो फेमिलिखौ नुनानै नोंनिखौ आं बुंनो गोसो जादों बुंखाबायना नों मोद्लाया बिदिखौनो लुगैखादोंमोनदां बेखायनोथ' लामा सामायाव आंखौ दावराव दावसि खालामनो जेबो दरखार गैया मोनथिबाय थुनथुलि आरे आदा आयु माथो नै सासे फेमिलियाबो दंफैयो अखाफोर हाथरखि माथो आं बेखौ थैबाय होननानैसो खोनादोंमोन आरे फै बिबोनां आंनि सरि बिबोनांथ' नंला मेहेर फैनाय नै नों बे आमालाय नुदोंना नोमबाजै नोंनि नोमबाजै सिगांनि नोमबाजै बा दानि जानो गोनां बिबाजैयानो होन लोगो हमफैदों मालाय नै नुबायना थुनथुलि मा जादों होद बाजै मा बुंलाबायखोरा ओमफ्राय आदा मा बेफोरलाय मेहेर हाथरखि नों हाथरखि बे जाबाय नोंसिनि मेटारसै आं मिथिलालै जेबो नुदों मेहेर आं बुङाखै मा नोंना नोंदाया ओरै बिराद सालाखि नुबायना दिनै हमजाबायानो अखाफोर दिनैसो नुबायलै नोंखौ ओमफ्राय मिथिगौ ना आंहा एकदम दिनै गोसोफ्रानो गाज्रि जालाजोब्बाय मन्दिराव फैबाय गोसोखौ मोजां मोनथों होननानै फुजायावबाबो नै आंहा जि गोसो गाज्रि मोनलांबावसिगोनलाय मा जादों जायाखै बेखौ नों मेहेरनाव सोंनानै लादो जायखिजाया आं नोंजों माब्लाबा रायलायसिगोनलै दिनै आं गोसो जाथ'वासै रावजोंबो रायलायनो थाथ' होमबा मेहेर बेयो हाथरखि आइ मिन माबोरै आदा हाथरखि बेखौ बाथो ओमफ्राय नों बेवहाय बेजों मा खालामफैखो आं रावखौबो कुइसननि एन्सार होबाय थानो जेबो दरखार साना मेहेर बाट नोंथ' मिथिखायोआनो बे थुनथुलिया माबायदि बिसो मा सानो मा मायो गावनि गोसोसै बाट आं बेयाव जायजोंखि फै दाफै बेफोरखौ आं फोरमायबाय थानो जेबो सानालै बिदिखायनोथ' ना आदा नोंसिनि गेजेराव बिदि जालांबाय नों आरो बेखौनो जायनि थाखाय बेफोरबायदि जादों बेखौनो लोगो हमफैबाय थायो माथो नोंलाय जायालै नोंजों थोद रायलायनो बायोलां ओइ थ'दो नोंसोरबो बेनिफ्राय आंबो बेहाय रावजोंबो रायलायबाय थानो गोसो गैलालै आयु मा माथो जालायखो जोंना फेमिलि ड्रामायानो जोबनो थाङालै न'खराव मा जायो मा जाया आदानि प्रब्लेमानो बिदिनो आदायानो फाग्ला बोराय बायदि जाबाय मानसिया माबादि सानो जायनि थाखाय प्रब्लेमानो जोबखायाखै आरो बेखौनो लोगो हमबाय थायो माने बाजै सासेखौ होनदोंलां बाजै सासे माथो थुनथुलियासो नङामोन दा बे जे खेंख्रिख्रि खानाय नुदोंना नोङो बेबो बाजैयानो होनांसिगोन आरो माथो बे जे गथ' नुदों बे आदानिनो फिसाला हौरा खोनानायाव बोरैबा मोनदोंना बेबायदिनो दा जालायलायबाय थायो बिसोरो एकदमबारे ओरैबा ओरै हा माथो बोरैबा गन्डगल थारनो बिदिबा औ बुंनोनो नांला आरो जारलासो जागोनहाय बेखायनोथ' नांलायदों खोमा नांलायनो माने डिभर्सबो जाबाय आदाजों थुनथुलि बाजिजों हे इसोर माला बिब्दि जाखो एसेबांबा दुखुनांथावलैना बिदि लानानै डिभर्स खोनायोबा बोरैबा नाङो औब्रा माथो बुंबावनो आरो आयौ मबाइलखौनो मा नायबावनो ने आब' मबाइल नायनायाथ' र' ओमफ्राय गथ'फोरासो बे बाबुमोना जोंनि बाबुमोनखौ होनदां मबाइलजोंल' दिन थाङो बारा नायहोनाङा मबाइलखौ नंगौबो दे आब' बेट्रि सेट्रि गासिबो फोजोबनानै दोनखायो जोंहा बाबु दिदिना बिफानिखौबो आंनिखौबो ओमफ्रायथ' बारा नायजानोसो बायो आं मा जाखांलाबाय थायो ओरैनोबा फन अन खालामबानो गथ'फोरनि थाखाय गिनायसो मोनसैहां दाना आरो बोरैबा लासिं सिंबो जायोना माब्लाबा समाव माबा नुनांगौ माबाल' जाखांखायो नालाय मबाइल खेवबानो नंनायालाय नंगौ सोरांबानो माबा माबि नुसोनाय आंबा बिफाखौ बांद्राय मबाइल नायनाङा होननानै बुंखायो बोरैबा मोनथारोहां बेनोथ'हाय आब' दानि जुग माथो होनबावनो ने औ नानि
जोंहाबो दिनै न'आव थांनांसिगोनदां थाबायबो थानो हाया ओइ आब' जोंहा बाबु साननि थाखाय सासे मोजां सिख्ला दंमोनहाय गाव जुदि फसायोबालाय बेफोरखौ सानथ'वासैहां नानि गावनि गोसोसै आरो दानो माबा मोनसे बुंगोन दाय जालायगोन ओरैनोबा रावनिबो खोथा लाखाया दाना गोदो उन्दैयावल'मोन बिमा नांगौ नाथाय दा बिमाफोरनि खोथाखौनो खोनासङा माथो हनै नंगौबोहाय आब' बेसेरि थुनथुलियासो गथ'आ बारा गाज्रि नङामोनथ' बियो औ मोजांमोन बिहामजोआलाय दालाय माथो खालामबावनो ओमफ्राय आब' गुमैयालाय मालाथो लांफैगोन होनदोंमोन दायो फैगोन ना माथो दा फैया बे ओमफ्राय बेवायालाय माथो खालामदों माथो नुवासै आं न' सिङावबो गैयादां माथो एसे माबा रायलायनांगौ दङमोनहाय मानसियानो बारियावसो दङ आं एसे खामानि मावनो खोन्थादोंमोन दहाय बिखुनजोआ माबा थिनदोंमोन ना बेखौनो न'आवबो माब्लाबा थानाय जायाना बेखायनो समल' थानायखाय दिनैनो माबा माबि मावहोबायहां आरे बा जासाबबाय दे बेखौ लांनांसिगोन आं हाथायाव आबैमोनाबो नांगौ बुंबाय थादोंमोन र' दावदैखौ लागोन ना मागोन खेबसे सोंहरबावनोसै आं दा फन खालामनानै हांसो बिदै जानो बुंबायानो थादोंमोन नालाय हैद जोंना मोजां जाबायलै ओरैनोबाथ' आङो बेसे जाबावनो जाबाय थानायानो जायो बेखायनो लांसै दे हाथायावनो हैद मा लाजिनोब्रा आंलाय गोदोनिफ्रायनो लांबाय थाखायोलै हाथायफ्रावलाय बेलाय आरो दावदैसो आजिखालिनि दिनाव फैसायासो मेटार खालामोना फैसा गैयाबानो जेबो गैखाया आरोलाय इज्जतफोरखौलाय मा साननो फैसा थाबानो इसोराबो गावनो गाव फैगोनलै देनांबाबो ओइ आब' थुनथुलि दावदैया दैनि ओरै लाबोब्रा मानो आरोलाय बेखौ आं हाथायाव लांनोसो लाबायब्रा ओद नांगौब्रा ओरै लाबोब्रा दैनै ओरैनो आंहा बांद्रायखौनो मोनजायाखैना जानायजोंलाय माब्रा आगै फैसासो नांगौ दा फैसा मोनबानो जाबायना दे बेदर फवासे लाबोफागोन आं दायो नुबाय थेवबो होखाया आरोना बियो होनाय होयियाथ' दे बाद दे ओमफ्राय मैया मानो एसे गोबावजों फैया नों न'आव हाबालाय आब' लोगोफ्रा बेरायनो लिंबाय नालाय दसे बेरायहैबायब्रा आङो गथ'आ ओमफ्राय मानो बिदि अर लगायलाङा बियो मैया एकदम बोरैबा गिदिर खामफ्लाङोबा मा जागौमोन ओंखाम संनो खाथि मानो बिदि अर लगायलाङा नों हाग्रायाव अह आयै बावगारदोंलै आङो ओमफ्राय हारसिं गोमोरगोन सानखाबायना एसे प्लास्टिक माबा माबि सावहरबाय हाग्राखौ एसे सावबाय दोनबाय थानो रानखाबायमोन नालाय ओमफ्राय ओरैजाय एकदम खामनाया खावसे माने ओरै हाग्राया बारबोजोबदों बारियाव नांसैमोन बेखौनो जों मा खामखो नंलायलायदोंलै आथिं आंजों जि जारलालै गथ'आ बिदि खालामोना सरिलै आब' दाबोथ' जेबो जास्लाबासैना नेक्स्ट टाइम एसे मोजां साबधान गथ' ओमफ्राय आयै मिन्थिगौना मैया बै माबाया लादु ना मा होनो बेखौ जाबाय जानानै बै आयंआना बै गामिनि आयंआ जि बोरैबा मिनिलाबाय थाबायहाय नुबाय बेखायनो मागोना बादा होयोहाय आं बिसोरखौ बुंब्रा आयै माबायदि बोरैबा मिनिबाय थाबाय मादि आरोना बिनि निसायाबो ओमफ्राय आब' आंनि लोगो सासेयाबो लोंदोंमोनब्रा बियो गावसिनि मा होनोमोनलाय न'आव लाबोनायखौ एसे लोंना होबाय दा बाबरे माबायदि खालामबाय थाखादोंलै बे गाइखेर बायदिखौलै ओंब्रा भांब्रा बे गथ' बे भाङा एसे नांबानो गैखाला आरोखि ना बिराद ओमफ्राय नोंथ' लोंखायाखै दा गथ' बिसास गेलायलाङालै आं लोंबा बिदि न'आव मोजाङै फैनो हागौमोन आरो आं लोंखायालै मोनथिखायोना भेरि गुड बिदि बुजिना थानांगौ आरो आंबा खिस्रिल' जाना फैदों आइनो लाबोनो ओंखारबाय आङो माबा आइयालायनो बिदियाव आरो खिस्रिखौबो जानो गियोनोलै मा बिसासायाय एसे होबाबो बोरैबा नांखांबा मा जागोन दे निसाया हाबाब आं सहायनो हानाय नङाहाय जारलासोलै ने आयै दे होमबालाय आं नैखौ लांग्रोनोसैहाय आयौ ओमफ्राय लांजोबसै बे एसेखौ लांसैलै आयै आबैयाबो नांगौ होन्दोंमोन नांगोना नाङाथाय नाङाबा नाङासै ओमफ्राय बैया माबा बेफार हैनो हैना फैनोसै आङो हाथायाव दे होमबालाय लाङोबालाय लांदो आरो फैसायाबो नांगौ जायो ओइ आब' ओमफ्राय जि गाज्रिलै बेदरा लाबोफानबा फाखा दायो एसे जागोनलै बेदर जाग्रानि फिसा जादों बियो बुरजा बेदरल' जाबाय थानाय थाब बेदरजोंल' ओंखाम खहाबबाय थायो आरो आइ दायो खर' सानायनि एसे मुलि लाबोफाहाय खर'आनो बिराद बोरैबा थिंखाव साथारो जागोन दे आयै लाबोगोन आङो मैयाबो बिखा ख्लाब मोनलायनाय थेख्लिया बिदि अर लगायलांनानै आंहासो बोरैबा मोनफ्रांलायथारदोंहाय न'आव खामबावबा मा जागौमोनसैनि आइ बोरैबा जों सानैयाबो गैफ्राङाल' जादोंमोन सेसखामोनलै आयै सयथिबो फैसा गैयिनि सायाव गैयि बोरैबा जागौमोन ना बेनोथ' ओमफ्राय मैया माथो बुंफ्रामामोन नों आइ सानखौ ना मा आङो मैया फुजायाव थांनायाव सानखौ नुदोंलै आयै सनाजोंसोबाव बिबो गावनि फिसालाजों फिसा बेरायलायबावदोंसो बिजों ओमफ्राय नों रायलायदों नुथारबायबा रायलायनोथ' सानाखैमोन नाथाय फंनैसो जावना फैबाय आं नोंलाय माथो रायदावनांगौ जाखो रायदावनाङा बिदिखौ नुबा ब्लद ओंखारबोनांगौ दस्रा लामाथिं
माब्लाबा दस्रा लामाथिंथ' ओंखारबोनो सानो नाथाय जै नुबायना आयै बोरैबाल' नांखाङो बोरैबायालाय एसे बोरैबा नांखागोनाय थेवब्लाबो गोसोफोरखौ हगारसारनो नाङा नुबाबो मिथिबायना गावखौनो गाव लोरबां खालामनानै दाला नुफ्लांबायबाबो लासै लासैबाबो उनाव जेबो मोनलांनाय नङा आइ गोसोखौल' हमथानानै गोरा खालामनानै था औ जागोन दे आयै दाथ' आङो बहाथो आरो बेनि थाखाय गाबबाय दङ बास माब्लाबा नुफ्लांबा बोरैबा नाङो आरो थाथोंसैहाय आइ गाव जायजोंखि थाया थायो ओरैनोबाबो रिस्थायानो गैखालाबा बेनोथ' जाहैबाय आरो दे होमबा आयै थाथ' आरो दा थानायावबो लिंहरबावदोंमोन खनसे थांबावसै आङो आजैया बैनि महरखौ खोन्थानो बुंदोंमोन आङो रायलायदोंमोन दा मा बुङो ए महरखौ मिथियोबाथ' खोन्थानांगोन ना आब'आबा हाबावहाय दंमारो एसे पुलिसफ्रा नागिरथोंसै बेनोथ' आयै आब'आथ' हरखाबै बहाथो गोमाखोहाय आङो खेबसे थांनोसो लुगैबाय नाथाय दा थांब्लाबो बहा आरो आब'आनो गैखायाबा न'आव आंबो थांबाय थानो सोलाबासै नायबाय थानो आब'आबो बोरै बोरै बिदि जानानै थाखो बोरैबा गाज्रिसो मोनबायहां गोसोखौनो सुखुवा सुखुवानो